बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय आफादनिफ्राय डिमाकुसि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो साबायखर जासियो। थांनाय गोलाव बोसोर जोंनि गेजेराव सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनायाव बे डिमाकुसि ओनसोलनिफ्रायबो गोबां बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जालांदों। बिथांमोननि मुंखौ अरायसम सिबिनो थाखाय आरो अरायसम गोसोआव लाखिनो थाखाय मोनसे बेबस्था खालामनो थाखाय डिमाकुसि ओनसोलनि आगुनि एबसुनियानो होनबा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे गेलेनायखौ जागायजेनदों डिमाकुसियावहाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप होननानै आरो देग्लाय बियो 22 बोसोर आरो देग्लाय 22 बोसोराव दिनै 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै जोबथा फाइनाल गेलेनाया जागासिनो दङ। चिरांदुवार आरो शिलंनि मोनसे टीमनि गेजेराव जोबोद मोनसे गोजोनथाव बा बाख्नायथाव मोनसे गेम बेहाय जादों। गोबां रायजो राजाफ्रा बेहाय फैदों आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय 11टा गासै मेजर गेमखौ जोङो सालायो। गोबां नङाब्लाबो 5 लाख आरो नैबे डिमाकुसिनि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापआवबो जोङो 5 लाख बोसोरै हरनाय जायो। बिथांमोना बे 5 लाखजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो माखासे सुंथागिरि बिथांमोननिफ्राय मददथि लानानै बे गेमखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो 100 गेलेगिरि बिथांमोनखौ फुटबलल' नङा गुबुन गुबुन गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो 1 लाख रां होनानै बिथांमोननो थाखाय जों रांखान्थि अनसुंथाइ होनो थाखाय जों थांखि लानाय जादों। आरो जिहेथु जोंहा गेलेग्रा फोथार इनडोर स्टेडियाम जायखौ जोङो बुंदों बेबो गैया। दा बेखायनो जोङो बिर सिलागां बसुमतारिनि मुङाव समष्टिनि 40टा समष्टियावबो एबा बिटिआरनि 40टा समष्टियावबो दानि जोङो गंफा 5 कौटि रांनि स्टेडियाम जोङो लुनो नागिरदों। गिबि जोङो 6 जायगायाव जोङो बे रुरेल स्टेडियामखौ जोङो लुनो थाखाय फोसावबाय। रौता तामुलपुराव 2, बर्नगर आरो दारकुसि, चिराङाव रुनिकाटा आरो क'क्राझाराव चन्द्रपारा बे 6 जायगायाव जोङो बे रुरेल मिनि स्टेडियामखौ लुनाय जादों। आरो बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु गेलेगिरिनि आंखाल गैया, थुलुंगागिरिनिबो आंखाल गैया आरो बिथांमोनखौ जोङो सरकारनिफ्राय माखासे हेफाजाब जोङो होनांगौ। दा बेखायनो गासैबो इभेन्टखौ फुटबलल' नङा गासैबो इभेन्टखौ जोङो मोजाङै दैदेननो थाखाय मोजाङै हहाय बा हेफाजाब होनो थाखाय जोङो मोनसे पलिसि बा सोलोजों बानायनो नागिरो जायखौ जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बे दानानै जोङो बे गासैबो गेलेनायनि थाखाय बा गासैबो गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय जों मोनसे पलिसि एडप्सन खालामगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों गासैबो जोंनि सरकारनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायथ' निस्सय थागोन। आसाम गभर्नमेन्टआ सिगाङावनो फोसावखानाय दङ जे बिटिआर जायनो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलावहा मेडेल मोनो बिथांमोननि थाखाय साख्रि होनाय जागोन होननानै आसाम सरकारनिफ्राय बे बुंखानाय जादों। आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा इयार अफ दा प्लेयार एबा बोसोराव सासे साबसिन गेलेगिरिखौ जोङो सायख'यो। लोगोसे नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव गेलेगिरि जायफ्रा बान्था मोनबोयो बिथांमोननो जोंनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनाय जा बेबस्था दंखायो बेखौ जों खालामो। आरो जोङो खम समनि गेजेरावनो जोङो मिशन लानो नागिरदों। जिहेथु 2036 मायथाइयाव अलिम्पिकआ इन्डियायाव जागोन होनना जों मिथिदों। भारतआव 2036आव अलिम्पिक जागोन आरो बिनि सिगाङावनो 2029आव इयुथ अलिम्पिक जागोन। दा बे इयुथ अलिम्पिक आरो बे अलिम्पिक गेमाव जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफ्रा जाहाथे बान्था मोनो, मेडेल मोननो हायो, बेनि थाखाय जों अलिम्पिक मिशन मोनसे पलिसि लानानै खामानि मावनाय।